हेल' लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर आङो साननैसो भिडिअ खालामना हगारनो हायाखैमोन साननैसो भिडिअ खालामना हगारियावनो आंनि गोबां फंबाय आरो बिनानावफोरा आंखौ बुंहरदों आब' मा जादों मानो भिडिअ खालामथाराखै होननानै कमेन्ट हरदों बेखायनो आं बुङो आंनि फंबाय बिनानावफोरखौ आङो जेबो जायाखै आङो नोंसिनि थाखायनो बिजियाव दंमोन आङो दाख्लैहाय मोनसे भिडिअ खालामदोंमोन ना जायफोरा आंनिफ्राय साबस्क्राइब लुबैयो बिसोरो आंनाव कमेन्ट खालामनानै बुंहरनो हागोन होननाय मोनसे भिडिअ खालामना हगारदोंमोन बेवहाय बे भिडिअखौ नायनानै गोबांफोरा आंनाव गोबां कमेन्ट हरदों गोबां गाव गावनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थिनहरदों बेवहायनो आङो गोबां मानसिफोरनि चेनेलखौ चेक खालामै आङो साबस्क्राइब खालामना हरनायावनो आङो टाइम मोनाखै बिनि थाखायनो बे साननैसोखौ आङो भिडिअ खालामनो मोनाखै खमैबो 500नि बारा आंनाव कमेन्ट्स फैदों आरो गासैखौबो जायफोरा आंनाव कमेन्ट खालामदोंमोन आङो बिसोरनिखौ गासिबनिखौबो रावखौबो बासियालासे आं गासिबनिखौबो आङो साबस्क्राइब खालामना हरजोबदों आरो सानैसोआ बुंहरदों आब' मानो नों आंखौ साबस्क्राइब खालामाखै आं बुङो आगैमोन आं गासिबनिखौबो आं रावखौबो बासियाखै आङो साबस्क्राइब खालामना हरजोबदों मानो होनोब्ला मोनसे साबस्क्राइब बा मोननै साबस्क्राइब खालामना हरनायाव आंहा जेबो लस गैया बिनि थाखायनो आंहा बेफोराव जेबो माबा साननाय गैया बिनि थाखायनो आङो बयनिखौबो आङो साबस्क्राइब खालामना हरजोबदों जायफोरा दासिमबो आंनाव कमेन्ट खालामगासिनो दङ बै भिडिअखौ नायनानै बिसोरनिखौबो आङो खालामना हरगासिनो दङ आङो गासैनिखौ खालामना हरनो होनखादों आरो जायफोरा खालामजानो लुबैबावदों बिसोरो बै मोनसे भिडिअ बे भिडिअआव नङा दे बै मोनसे भिडिअ आं खालामनानै दोनखादों बे भिडिअआवसो कमेन्ट खालामनांगौ बेयाव नायनानैसो आङो बयनिखौबो साबस्क्राइब खालामना हरजोबगोन आरो दाबो जायफोरा गोसो दङ साबस्क्राइब खालामजानो लुबैबावदों बिसोरो हरनो हाबावगोन जेबो नङा आं खालामना हरजोबगोन बेखौनो आङो नोंसोरखौ मिन्थिहोनो थाखाय बा नोंसोरखौ मिन्थिहोफिननो थाखाय आङो दिनैनि भिडिअखौ खालामनाय जादों आरो दिनैनिफ्राय आङो जेसेबांनाखि आङो टाइम मोनो बे टाइमाव आङो सानफ्रामबो भिडिअ खालामनो नाजालांबाय थागोन नाथाय माब्लाबा भिडिअ खालामनोबो टाइमा मिलाया जायो मानो होनोब्ला आंबो गुबुन मोनसे खामानियावबो नांथाबनानै दङ बेवहायबो थांनांगौ जाफिनबाय नङा होमबा बिनि थाखायनो टाइमफोरा माब्लाबा मिलायाबो जानो हागौ बिनि थाखायनो सानफ्रामबो भिडिअ खालामनो हायाब्लाबो आङो जे टाइमाव आङो सोलाबदों बे टाइमावनो आङो नोंसिनि थाखाय भिडिअ खालामनानै नोंसिनो होनो नाजागोन बेखिनियानोमोन लोगोफोर आरो बुंबावो लोगोफोर जायफोरा आंनाव कमेन्ट खालामनानै आंखौ साबस्क्राइब खालामनो थिनदोंमोन गासैबो लोगोफोरनिखौनो आङो साबस्क्राइब खालामना हरजोबदों दे सोरबाया आंखौ कमेन्ट खालामनानै बुंहरफिनदों आब' आंनिखौ मानो साबस्क्राइब खालामाखै होननानै रावनिखौबो आङो बासियाखै आङो बयनिखौबो साबस्क्राइब खालामना हरजोबखादों मोननैबो चेनेलजों बेखिनियानोमोन लोगोफोर नोंसिनो आङो मिन्थिहोफिननो थाखाय आङो बे भिडिअखौ खालामनाय जादों अब्ला बेखिनियावनो आङो दोनथ'नोसै दिनैनि भिडिअखौ बाय बाय